दा नोंथाङा दिनै बर' केथलिक इउथ कनभेन्सनाव लाइमोनफोरनि बे हाबाफारियाव नोंथांमोना दिनै नुजाथिफैनानै ओंखामनि ओंखाम जानायनि माबाखौ बिनाया माबामोन मा बर' लाइमोन जे केथलिकनि इउथनि मोनसे जथुमा जादों बेयो गुरुबासानि गिर्जानि पेरिसनि सिङावहाय बर' लाइमोन गौथुमा बाहाय जथुमदों बेयो मोनसे जोबोद मोजां हाबाफारि मानोना जोंनि जि लाइमोनफोर स्कुलाव थांनाय कलेजाव थांनाय फरायसा लाइमोनफ्रा जोङो बे लाइमुथि हालामाव गासै बिथांमोनहा गुरुबासा सिंनि ओनसोलनि बेवहाय लाइमोनफ्रा ज' जादों आरो बिनि गेजेरजों जोंखौ लिंहरनायनि थाखाय आरो जोङो दिनै बर' हारिनि गेजेराव बा समाजाव माखासे गोग्गो थासारिखौ सोरजिनो थाखाय बिथांमोन लाइमोनफोरखौ जोंनो ज' ज'यै नांगौ दा बिनिखायनो बेवहाय जोङो माखासे मोजां बाथ्रा सुबुरुन होनो मोननानै जों गोजोननाय मोनदों मानोना आथिखालाव जोङो गोग्गो सोलोंथाइ लानायजों लोगोसे जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा गुबुन गुबुन समाजनि आरो गावनि थाखाय गुबुंले थासारिनिफ्राय गोजानाव थानांगौनि थाखाय बे मोनसे सम जेरैहाय जोङो नुनो मोनो जे जोंहा स्कुल फरायनाय कलेज फरायनायनि गेजेरावबो गोबाङा माने स्कुल गारनाय कलेज गारनाय बायदि थासारिनि थाखाय जालाङो नाथाय जोङो लुबैथारा जे साफ्रोम लाइमोना माखासे गाज्रि आखल आखुखौ लानानै बिथांमोना सोलोंथाइ गारनांनाय स्कुल गारनांनाय बे जानो नाङा मानोना जोङो नुदों जे दिनै जौ जुवा थांखु बिरि सिगारेट बिसोरनि गेजेरजोंबो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो माने गोजानाव दोननो थाखाय नाजानांगौ दा बेवहाय जोङो गोबां बेवहाय 150नि बारा लाइमोनफ्रा बेहाय ज' जादों बेयो जोंनि थाखाय जोबोद माने मोजां बाथ्रा मानोना समाजाव गुस्लायनाय सोलायनाय लाबोनो थाखाय मोनफ्रोम बिथिङै बयबो खामानि मावनांगौ जेरै बेवहाय दिनै केथलिक धोरोमनिफ्राय बे लाइमोनफोरखौ ज' खालामनानै बिथांमोनहा जि सुबुरुन होदों समाज बा बर' माहारिजों लोगोसे गोजोन आरो गोग्गो समाज दानायनि थाखाय गोबां बाथ्रा जों बेयाव सावरायदों गुबुन फारसेथिंजाय माबोरै सासे फरायसाया जोङो जिउआव माने साक्सेसफुल जायो बा जिउआवहाय राहा लानो थाखाय गावबागाव केरियाराव आवगायनो थाखाय राहा खालामनो हायो बेफोर बिथिंखौबो बेवहाय गोबां एक्सपार्ट लाबोनानै सावरायनाय जादों दा बिनिखायनो जोङो बेयाव बाहागो जानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों मिजिंथिदों जोंनि बर' लाइमोनफ्रा ज' ज'यै बेबादि माने गावनि जिउ राहा लामायाव दावगालांनांगौ सासे मोजां आरो सोद्रोम गोनां सुबुं जानानै जों बेखिनिखौ हास्थायो गोबां लाइमोनफोरानो धोरोम बोसोननि बाहेरायाव थायो दा बिथांमोनखौ धोरोमाव नांथाबहोनो थाखाय मा खावलायगोन दिनै बियो मोनसे ख्रिस्टान बा केथलिक धोरोमनि मोनसे लाइमोनफोरनि जथुमा थिग बिदिनो जोङो नुयो गोबां धोरोमनि गेजेराव जेरै जोंनि बर'आव बाथौ धोरोम ब्रह्म धोरोम गोबां लाइमोन हान्जा आफाद थायो मानोना जोङो बयबो मानसि माहारिया गोबाङानो माने जोङो बयबो धोरोम सिबियो आरो बिनि गेजेरावनो जोङो दिनै नुयो जे धोरोमखौ सासे मानसिखौ मोजाङै जोथोन लानो बा फेंनो थाखाय खुलुमनाय जायो सिबिनाय जायो आरो बिनिखायनो दिनै जाय लाइमोनफोरखौ लानानै जों गोथों समाज दैदेननो गोग्गो समाज दैदेननो जोंनो नांगौ बिथांमोनखौ निस्सय गावगाबागावनि धोरोमनि सोमोन्दै धोरोमनि बिजाबजों धोरोमनि जि गाहाम बाथ्रा जों बेखौ फोसावनानै एबा मिथिहोनानै जाहाथे जोंनि धोरोमनि गुबै माने गुन आरो धोरोमखौ मानो सिबिनांगौ आरो मानसिनो धोरोमखौ मानो नांगौ बे गासै बिथिंखौ लानानै जों बेयाव सावरायनो हायो दा बिनिखायनो धोरोमिया माखासे बाथ्राफोरखौ लानानै दिनै बयनिबो धोरोमाव बेखौ नांगौखाय गोबां धोरोमा बेखौ सावरायो दिनै जों नुयो इस्लामावबो सावरायो ख्रिस्टानावबो सावरायो थिग बिदिनो बाथौ ब्रह्म जोंनि गुबुन गुबुन बर'नि गेजेराव आरो गुबुन धोरोम दंबावो बिथांमोनहाबो सावरायो दा बिनिखायनो बियो मोनसे गोख्रों मानसिखौ मोजां खालामनो हानायनि राहा जायो होननानै जों बेखौ फोथायो मानोना जोंनि ख्रिस्टान धोरोमावबो बेखौ जों बयबो फोथायो जे धोरोमजों एबा धोरोम सिबिनायजों खुलुमनायजों जों गाहाम बाथ्राजों गोबां मानसि बा जोंनि लाइमोनफोरखौ जों पेंनो हायो बा गोथों लामाखौ जों दिन्थिनो हायो बेखिनिखायनो बेयो जोबोद गोनांथार मा बुंगोन दे दिनैहाय नै बाहाय लाइमोनफोरनि मोनसे जखन्थाय खालामदों दा मा आंखौ आलासि महरै बे प्रग्रामाव लिंहरदों आरो बेवहायनो आङो मोनसे आयदाखौ लानानैहाय बुंथिनाय जादों बेनो जाहैबाय अन साम challenges to successful life दा जोंनि जिउ खांनायावहाय जों माबोरै जों साक्सेसखौ मोननो हायो बेफोरनि बिसय आं बुंथिनानै होदों दा जेरैहाय जोङो साक्सेसआ मा बेखौ जों बुजायबाय आरो साक्सेसखौ मोननो थाखायहाय गोबां जोंहा गुनफोरखौ जोङो मोननो थाखाय नाजानांगोन दा बेफोर गुनफोरखौ जोङो बिथांमोननोहाय होदों सासे लाइमोना माबायदि गावखौ थाबायोब्ला जाफुंसार जानो हायो होननानै नोंथाङा सानो? औ दा साक्सेसखौ मोननो थाखायहाय जोङो प्रथमावनो जोङो मा खालामनांगोन जोङो एम इन लाइफ बेखौहाय जोङो जोंनि थांखिखौहाय जोङो थिग खालामनानै लानांगोन दा एम इन लाइफखौ थिग खालामोब्ला अब्ला जोङो
पारसिभियार खालामोब्ला जों सेस्था होबाय थायोब्ला आरो जोङो जेब्लायबो बेखौनो होसोनानै जोङो मावबाय थायोब्ला अब्ला जोङो मोननो हागोन आरो बेजों लोगोसे गोबां जोंहा स्किल्सफोर नांगौ जेरैहाय माने कमिउनिकेशन स्किल्स बुंनानैहाय बुजिहोनो हानाय लिरनानै बुजिहोनो हानाय एबा प्रेजेन्टेसन खालामनानैहाय बुजिहोनो हानाय बेफोर स्किलफ्रा बिराद इम्परटेन्ट आरो जेरैहाय टिम आरो अर्गानाइजेसनेल स्किल्स बेफोरखौ नांगौ ग्रुपखौ माबोरै दैदेननांगौ फसंथानखौ माबोरै दैदेननांगौ बेबायदि स्किलफोरा नांगौ आरो इमोशनेल स्किल्स होननानै बुङो इमोशनेल इन्टेलिजेन्स दा बेफोरखौबो नांगौ जोङो साक्सेसफुल जानो थाखायहाय आरो एनालाइटिकेल आरो प्रब्लेम सल्भिं स्किल्स बेफोरो नांगौ मानो होनबा जिखुनु जोङो साख्रि बाख्रि मावा मानो एबा जोङो फसंथानखौहाय दैदेना मानो बेवहाय जोंहा प्रब्लेम्सफोरा फैयो जों प्रब्लेम्सखौ माबोरै एनालाइज खालामनांगौ माबोरै जोङो बेखौहाय सल्भ खालामनांगौ बेफोर माने स्किलफ्रा एबा आखुफ्रा जोंहा गुनफ्रा जोंहा नांगौ दा बेफोरखौ जुदि जोंहा थायोबा